नै बिफासाया दे दोन आफा आंनो फैसा नांगौ मानो नांगौ आइ मैयासो माथो 5,000 हरथारदोंमोन आङो मा जाजोबखो मानो नांगौ सामफ्रामबो फैसा मानो नांबाय थागौ हाबाब बे 5,000 राङानो थायो नामा दानि जुगाव आंनो नांगौ नालाय नांगौ हा हरनो हाया फिसाजो सासेनोनो मानो थैखांनाय हरनो हायाबा फिसाजो सासेखौनो मास्टार बाबु हालाला नोंसोरखौ सामफ्रामबो फैसा न 3,000ल' दङ बेखौनो लांदो मा जाबावगोन बे फिसाजो सासेजों आगोमा फिसालायाबा माला फैबावगोन आगोमा फिसानो फन हरनोसै हेल' आगोमा फिसा हेल' आफा नों माला फैगोन आं गाबोन न'आव थांगोन आफा गोबाव जाथारबाय न'आव फैयाबो दे फैदो फिसा जागोन दे आफा हामथारबाय आफा दे थाबैनो फैनो नाजादो जागोन दे आफा थांगोन दे फिसा हामथारबाय आफा नों थाबैनो फैनोल' नाजादो दे आफा दोनथ'नोसै बिदिब्ला नायफिनि नायनोबा बेनो बेलाय बैनिसो नङा खानायफ्राबो दिस्टार्बरा माथो जाखोब्रा थै दाबो फैला टाइमानो मा जाखो गैला नै हाथारला टाइमानो गैला नै नै फैबाय नै फैबाय लादो फैसा थाथा फटो खनाफोर थाथा नांगौ गैथ'वालै भाइ एबार नेक्स्टआव गासिखौबो हरजोबसिगोन एबार नेक्स्टआव लांजोबदो दे भाइफोर नेक्स्टआव दे हरनो हायाबा लांजागोन लांजों मिथिबाय आफा आफाया सफैबाय आफा दे जागोन दे फिसा आफायालाय न' सिङाव आफा ओंखाम संगासिनो दं दे आफा आयै आफा सफैबाय आयै सफैबाय मा ओंख्रि संदों आयै दिलै आयै ओंखाम उखैबाय मा ओंखाम उखैबाय आंखौ ओंखाम जानोसै दाउजों अनला आबा आलुजों अमा बेदर भाजा र' आबा दसे थाथ' आरो नानियालाय बहा थांदों आयै माथो मोनबावाखै गैया आफा लोगोनाव गामियाव थाइजौ जानो थांदों दे
No, फाइफोर मा जागोन एफा उन्दै बैसोआवनो बेबायदि निसा बुस्थु लायोब्ला बिसोरखौ दानो दबथायाबा उनाव दबथायनो गोब्राब जागोन। आयै मा जाखो बे आमाय नारखोनि फिसाजोआ माबायदि जालांथारखो आयै? मा जादों ना लोमजाबायदों? लोमजायाखै आयै, माबा जौ सिगारेट फेग्रा बायदिसिना लायो आयै। दहायो लामायाव थांनायाव नुबोदों आं आयै। बिदिजों मा जानो आयै? ए बेखायनोसो मानसिया दुरबल जालांदों बियो। बिमा बिफायालाय माथो नुनायाव गोख्रोंथार, जि जाबाय दा आरो बिदि जानो हानाय नंला बे। मैया बिदा गोमाफैबाय ना। मा आइया दा गोमाफैबाय? फाग्लि गथ'आ। हे बिलाय माथो रैसुमैसो खोमालाय। रहाय बिसा आदा गोमाफैबायनो, गोदो आंनि उन्दैनि लोगोआ। सोर नोङो? नों आदा गोमा? औ आं आगोमा। Reshmi, I love you. I love you too. आं नोंखौ देनां देरबा हाबा लागोन। आंबो हाबा जागोन। जाम्बिया बोथोर लामायाबो हाब्रु जाजोब्बाय। फिसाला थाबाबो फिसाला गैयि बायदि जाबाय। बोराय मानसियासो हारसिं मावै दाङै बारि बागान फोसाबनांगौ जाबाय।
ओंखामफ्रासो उखैलायलांबाय माथो नायलां पेपार टेपार ओंखामफ्रा मोनदों ना मोनाखै मोनबाय ओंखामा मोनखाबाय फैदो जानो थांसै उफ आंहाबो उखैखाबाय लादो गोबाव इथ'सै नामा फाग्ला बेयाव दंमोन दा आसोलफ्रा भाइफोर फैसा दं फैसा जोमोना साइडआव फैलायसै मामोन फाय मा बाथ्रा माबालै जुमुना आं नोंखौ सिरि सिरि थोबायलै I love you लै मा होनदों नों बेटा हो थाइसे थाइनैनि गान्जा फाननानैनो नों आंखौ मोजां मोनफैदो हो सोरबा सोंनाङाब्रा बहा थांनो आफा गामियाव एसे बेरायहैनो आयै थाब फै आफा जागोन दे आयै मादै मैगं सायदों औ आदै मैगं सायदों नै आइ रैसुमै सियार लाबोनाय आगोमा फैदों लांगौ आयै जिराय आदै हा खबरफोरालाय बोरैथो आदै गोबावथार जाबायमोन आदै नोंखौ नुयैया औ मादै नाथाय दा अरायसम नुबाय थासिगोन आंनि फरायनाया जोब्बाय जेब्ला आं गामियावनो थानानै माबा मोनसे मावनायनि थिरांथा लानोसै मादै दे आदै मोजाङानो जाबाय थाङाय साहा फुदुंनानै लानानै फै नांलायला मादै आं रैसुमिखौसो एसे बेरायनो लेंनो फैदोंमोन मादै नों गाज्रि मोनाबा जोंनि समाजा सेंग्रा सिख्ला ज' बेरायोब्ला गाज्रि नोजोरजों नायो आदै आंबो बुजियो मादै नाथाय नों गाज्रि सानाब्ला जों उन्दैनिफ्रायनो गेलेलायै देरबोखानायखा बेनिखायनो आं रैसुमिखौ जोंनि न'खरनि खालामनो सानदोंमोन मादै हाबाब फिसा हौवा नों बायदिखौ बिजामादै मोननांगौबा खाफालहाय आदै नाथाय नोंसा नोमायासो गनायगोन ना गनाया आदै नों बेफोरखौ जेबो साननाङा मादै आं दा रैसुमिखौ बेरायनो लांनो हासिगोन ना मादै हागोन आदै हागोन नै आइ थां गामिखौ एसे बेरायहैफादो आइ जागोन आयै थौदो आगोमा थाथ' मादैया थाथ'दो आयै औ दे
सोर नोंलाय बेयाव मा मोनफैदों साला सामब्राम औ सोर नोंसोरलाय औ सोर नोंसोरलाय जमुना लाजियासै नोङो गावनि बिदाखौनो बिदि बुंनो आदा साला नोंसोर बिदिसो उन्दै उन्दै बैसोआवनो लाजिया नोङो हौवाफोरजों जौ लोंफाग्रा थौदो न'आव थौदो नानि आयै बे आदा गोमा बिनानावा दासिमबो सोलायथाराखै आयै दहाय जोङो बेरायनो थांनायाव नुबोदों आयै ओमफ्राय बिदाखौ बिराद जानला मोनला बुंलाबायदों फैनानै मा जाबावगोन दानि जुगनि गथ'फोरजों बिमा बिफायासो हायरान है आयै बिसा बिमाया हायरान नंथाराहाय बिफायासो मोजां बिसा थोद जाम्बि हामगौ नामा गिदिरखौ बिहा फिसाजो सासेखौ दाव दाव अनो नालाय बियो बुजिथ'वाखै जेब्ला बुजिगोन अब्ला हायरान औ आयै जुमुनाय नै आइ ओंखाम जानसै फैदो हो मानसियालाय मासे गुदुं मा जाखो जुमुनाय ओंखाम जानसै फैदो मा जाखो आं जाया आयै आं ओंखाम उखैयाखै मानो नोंसोर जायदो थां आयै दे होमबालाय थाथ'आइ मोजां उन्दुना थाय सामफ्रामबो बेरायबायल' थायो जाहैबाव लोगोनाव थाइजौ दे आइ उन्दुनानै था आगोमा फिसा नोंनाव मा जादोंथाय उन्दुनासो दङ नंगौ नामा आयै दै लोङा एसे खबर लाहैनाय आफा देलाय आयै आगै ओंखाम जानो थांसै आदा सरि आं ओंखाम जानो गोसो गैया दा नों बेफोरखौ मा होनलाबायदों नानि नों ओंखाम जायाबा मा जानांगौ जाखो आं लोगोफोरजों थांनो आदा नोंना देहायानो दा मोजां नङा नानि थांथारगोन आदा नानि आयै आफा नानिया माबा जाबाय आयै आफा हो थलाय नै आयै बाबा नानिया बारा जाथारबाय मा जाखो फिसा मा जाखो आइ मा जाखो माथो देहायालाय गुदुंथार जुमुनाय मा जाखो फालाय मा जाखो आइ सना जुमुनाय आयै फिसा मा जाखो फालाय मा जाखो बारानिफ्राय बारा गुदुंथार जाबाय माथो देहायाबो जुमुनाय बादा होनायखौनो मानिया नोङो फिसा सानफ्रामबो बाहेरायाव बोजों थाङो सान्दुं अखा मिन्थिया खालि लोगोफोरजोंल' थाङो बाहेरायाव मा जाहैदों मा खालामहैदों जोंथ' मिन्थिया फिसा न'आव थानानै दा मा जानांगौ मा जादों फिसा मा जामारदों नोङो बुं नानि मा जादों बुंबाबो खोथाखौ होनलाया नों खोन्थायाबा जों बोरै मिन्थिनो फिसा आयै आरो आदा आं गोबाव समनिफ्रायनो निसा बुस्थु लायो मा नों बिदिसो खामानि मावखोमा मा बुंदों नों नानि जायखौ आं गोसो सिंजों सानबाय थायोमोन होमबा दिनै बेयो मोगथां जामारबाय फिसा हे इसोर आफा डाक्टारनाव लांनोसै नामा आफा ए नङा माथो फिसा थु डाक्टारनाव लाङाबा जानाय नङा बेखौ जुमुना आयै फिसा जोंनि अननायखौ मोननानै नों जोंनि दाव अननायजों जुमुना नोंखौ जों सिगांनिफ्रायनो खेल खालामनो रोङैयाव दिनै नों बिदि जाबाय जोंखौ नागारनानै थांफिनो फिसा जुमुनाय जोंखौ नागारनानै नों दिनै थांबाय सासेल' नायल' जाल' फिसाजो हिनजाव आंनि
जोंखौ नागारनानै थांबाय जुमुनाय ओइ भाइफोर जुमुनाया जोंजों फैयिया दिनैसिम सानब्रै जाबाय बैलाय माथो जुमुनामोन गामिनसो ओइ फाय ओरै फैलाय थाब फै र' मालाय बाबुमोन माथो लोंगासिनोसो आदा बे जुमुनाखौ बिमा बिफाया बबावबा फरायनो दोनहरबाय नामा औ दोनहरबायथ' मा दोनहरबाय बहा सोरगोआव मा बाबु नानिमोन नोंसोर जा हुदाखौ सोलोंदों बे हुदाया मोजां नङा दिनै बे गाज्रि हुदानि थाखायनोथ' जुमुनाया जिउ खोमानांबाय हायोबा नोंसोरबो बे गाज्रि हुदाखौ लासै लासै गारनो नाजादो दे बाबु नानिमोन हायोबा नोंसोरबो बुजिलायदो थादो आं थांसै दे आदा नंगौथ' दिनै बे गाज्रि हुदानि थाखायनो जुमुनाया जोंखौ नागारनानै थांबाय दिनैनिफ्राय जोंबो नैबे गाज्रि हुदाखौ गारनोसै मा भाइफोर दिन नांला नामा हे साला नों बेटारि मा खालामदों नोंसोरलाय खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चिकिरि केयार्सनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बराय बावहरनाय थाबाय नोंथांमोना जा बे भिडिअआवहाय निसा बुस्थु जानाय लोंनाय नुदों बेफोर गासिबो नंखायसो नोंथांमोना बेफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनाङा ओमफ्राय बेफोरखौ गाज्रि कमेन्ट हरनाङा लोगोसे जों बिदिनो गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन जाहाथे नोंथांमोना जोंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थायो बेखौनो मिजिंथिबाय लोगोसे जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो बै गोजौआव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोन्थों